हेलौ लोगोफोर, नोंसोर सानदों जानो हागौ आं मानो बिबार खालाबायदों। आङो माने दाख्लैहाय स्कुटि गोदान मोननाया बेखौ फुजा हैनो नागिरदों आरोखि ना मन्दिराव। ओमफ्राय दा आङो देलायखांबाय नै, ओमफ्राय नै आं ओंखारबायबो नै खरस बरस लानानै। ओमफ्राय आंजों मादैजों थांगोन आरोना मन्दिराव, माने खाथियावनो कामारगुरि होननाय जायगायाव मोनसे मन्दिर दं ना गारजा, बेहाय जों थांनो नागिरदों। ओमफ्राय नै बेहाय स्कुटिनि माला लाबाय मादैया, ओमफ्राय नै लामाथि हाद्रि। ओमफ्राय नै जोङो मोनफैबाय फुजा होनोसै नै बेहाय। ओमफ्रायो प्रसाद आरि जोङो हानानै लाबोखादों आरोना। ओमफ्राय बेहाय बहायनानैल' होनांसिगौ आरो जोंहा थाब जाबाय। ओमफ्राय नै बेबो जोंनिनो लोगो, ओमफ्राय मालाय बिस्रा होखांबाय। ओमफ्राय नै आंहाबो बावनो नागिरबाय। ओमफ्राय नैबे गारिफ्रा गासैबो फुजा होनो लाबोजोबनाय आरोना। ओमफ्राय नै बेहायनो जोङो फुजा होनो फैदों। ओमफ्राय नै फुजा होनानै बेहाय जोङो बे दाबसेयाव होखांबाय, ओमफ्राय नै बेहाय होखांबाय नालाय नैबे होफैबावसिगोन आरोना। दायो जोङो नैबेहायबो होखांबाय। ओमफ्राय नै एसे गिदिंनो जोंनि गाथाखौ मोनहास'वाखै, मोनहास'वा होदों। एबार जोंनिया फुजा होनाया जोबजोब्बाय। ओमफ्राय दहायो नैबेखौ बावदोंमोन आरो मालाजों, ओमफ्राय बे जि गोजाजों बावदोंमोन नालाय बेखौ बोखारनानै दायो नैबे स्कुटियाव होसिगोन आरोना। नै दायो मालाबो गानखांबाय स्कुटिया। ओमफ्राय नै जोंनिया दा फुजा होनायाबो जोब्बाय नालाय, ओमफ्राय बे बासन बुसनखौ जोङो नै बिथिंजाय दैखर दंमोन नालाय बेहाय सुदोंमोन। ओमफ्राय नै सुखांनानै जोङो दायो न' फारसे थांसै आरोना। माबादों खोमा। दायो आङो न'आव सौफैबाय। ओमफ्राय नैबे सौफैनानै जों एसे प्रसादा एसे बुरजायैनो खालामदोंमोन नालाय, ओमफ्राय नैबेखौ आग्लायनायखौ जोङो न'नि गोजायै जानोसै आरोना।